mother, only mother. We happy for you. 너무 가르쳐. 하메미와 아디야와. दाहाल बर' सावथुनखौ दिनैनिफ्राय सावथुन दिन्थिफुंसालि एबा सिनेमा हलफोराव दिन्थिबाय। देग्लाय बोसोराव पंकज लाहारी लिरनाय बिथोन होनाय आरो फरुल भराली बर'नि लेहेर फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय दाहाल सावथुनखौ जों बे समाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव दिन्थिफुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे सिनेमा हलफोराव दिन्थिनायाबो दिनैनिफ्राय जागायबाय। मुंदांखा इउनिभार्सेल स्टुडिअ'आवबो दाहाल बर' सावथुनखौ दिन्थिफुंजेननाय जायो, जेराव लोब लोब रायजो राजाफ्रा सावथुनखौ नायफैयो आरो गोजोननाय फोरमायो। ओरैनोथ' सिनेमाया मोजां, समाजनि थाखाय मोजां, ओरैनो मोजांखौनो मोनदों। ओरैनो दा जायफ्रा दाहाल सावथुनखौ नायाखै बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन? लैहोर फै नायफै, बेनो आरोखि आंनिफ्राय मोजाङानो बेस्ट। मोजां मोनदों। मोजां मोनदों। औ बेबायदिनो जानांगौ बर'आ, माने आपग्रेडनिफ्राय आपग्रेड जागासिनो दं नालाय। ओरैनो समाजारि मेसेज माबायदि नुनो मोनदों बे? मोजां माने दानि सोलिबाय थानाय बुस्थुफोरखौ माने सेंग्रा सिख्लानि माबाफोरखौ देखायनाय जादों आरो बेयाव मोजां मोनदों आरो। बेनि गेजेरजों एसेबाबो मोजाङाव फैगोन बा मोजाङाव फैगोन। समाजा मोजाङाव फैनांगौ, जाहाथे जों माने गाज्रि लामाजों आगान दासरथों आरोखि, बेखौ फोरमायनाय जादों। औ जों माने बेबायदि माने जोंखौ माने रायजो राजाखौ बेबायदिनो दिन्थिनानै एक्टर एक्ट्रिसफ्रा जोंखौ माने डेभेलप खालामलाङो, हारिखौ डेभेलप खालामलाङो, आं बेखौनो खावलायो आरोखि। दिनै बे सावथुनखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजाङानो मोनदों, जोबोद मोजां मोनदों, मोजाङानोखा। ओमफ्राय माखासे नैबे गामिनि मोनसे जारिमिन दं आरोबाव, गामिखौबो मोजां नायबा बुजिगोन, आं बेखौ बुंलायला, मोजां नायबा बुजिगोन। बर' सावथुन मुलुगनि जाखांफु फावखुंग्रि होननांगोन। दा बेनि गेजेरावबो दिनै लेहेर फिल्म प्रडाक्शननि दाहाल सावथुनखौहाय नोंथाङा फाव गैयाब्लाबो बे फिल्मखौ दिनै हलाव नायबाय, नायनानै माबायदि मोनखो? गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गुड इभिनिं एन्ड साबायखर। आङो दिनै थेंक्स होनो सानो लेहेर फिल्म प्रडाक्शन जे दाहाल सावथुन दिहुनदों, बिराद मिनिंफुल जादों। आङो दिनैहाय नायबाय, माने बिराद गोबावनिफ्रायनो आङो एक्साइटेड जानानै दंमोन नायनो थाखाय, ओमफ्राय दिनै नुनानै जोबोद माने फिल्मा एकदम मिनिंफुल, हार्ट टाचिं एन्ड बिराद नोंथांमोननो लाइक बायदिसिना मिनिं होगोन आरोना, लाइक थासारि जे गामि ओनसोलाव जाबाय थायो। थ' आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बयबो बेखौ सिनेमाखौ नाय आरो बिनिफ्राय मिनिं एसे सोलोंनानै ला आरो।